गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगलसिं नार्जारिया मैया फुंबिलिनि 6 रिंगासोआव बाथिपारायाव थानाय गावनि न'आवनो हरखाब प्रेसार स्ट्रकनि गाग्लोबनायाव गोब्राबै नोरजिया जानायनि जाउनाव बिथांखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय मंगलसिं नार्जारिखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर', एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांमोना खौरां लाहैनानै डक्टरजों गुवारै सावरायलायो। उदालगुरि जिल्ला लोगोसे उदालगुरि पुलिस थाना बेन्दोंनि सिङाव थानाय जारगाव गामिनि थागिबि बिफा महेन्द्र दैमारि, बिमा निलाय दैमारिनि 24 बोसोर बैसोनि फिसाजो निलिमा दैमारिया थांनाय हप्ता मोनसेनिफ्रायनो न'निफ्राय बहाबा गोमाना दङ। न'खरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला निलिमा दैमारिनि खर'आ एसे गाज्रि, जायनि जाहोनाव बियो न'खरनिफ्राय रावबो गैयैनि खाबुखौ लानानै ओंखारलांदों। जोबोद दुखुनि खौरां, सहिमा मुसाहारिया बे बुहुमाव गैलिया। मैया 28 नभेम्बर बेलासिनि 3:30 रिंगासोआव बे बुहुमखौ जोबथा बिदाय लाबाय। मख'नो गोनांदि सहिमा मुसाहारिया गोबाव समनिफ्रायनो हारानि केन्सार बेरामाव भुगिना गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो दङमोन। न'खरनि रांखान्थियारि आंखालाव गोबां सुबुंफ्रा एफा एनै रांखान्थियारि मदद होदोंब्लाबो अबंगसेया सहिमा मुसाहारिखौ लानानै थांनायसै। सहिमा मुसाहारिनि जिउ गोमानायखौ अनजालि दैमारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बर'निफ्राय खेबनै एमपि देरहासार जानाय नब कुमार सनिया बे बारावबो एमपि जागोन होनना दाबि दैखांदों। फैगौ 2024 मायथाइनि जानो गोनां एमपि बिसायख'थियाव जेएसपिनि आफादगिरि नब कुमार सनियाया इन्डियान रिजनेल पार्टिस फ्रन्ट हान्जानि जानानै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों होनना मैया क'क्राझाराव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। ड्राग्स जानायनि हेंथायै 14 नं चिरां रड ब्लक इउपिपिएलआ हानजा सुरदों आरो सांग्रांथि हाबाफारिबो बानजायदों। आथिखालाव लाइमोनफ्रा ड्राग्स, जौ आरो बायदिसिना फेग्रा मुवा बेसादफोर बाहायनाया चिरां जिल्ला पाराभुटान सिमना ओनसोल आरो गोबां ओनसोलफ्राव बारा जानायखौ नोजोर होना दिनै ड्राग्सनि हेंथायै 14 नं चिरां रड ब्लक इउपिपिएलआ हानजा सुरदों आरो सांग्रांथि हाबाफारिबो बानजायदों। हानजा सुरनायखौ चिरांनि पाराभुटान सिमना दादगारिनि गरखा भवनाव बानजायदों। लोगोसे बे हाबाफारियाव दादगारि एसएसपि आरो इन्ड' भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि आफादगिरि दावा पेन्जर आरो इउपिपिएल दलनि मावथिफोराबो नुजाथि फैदोंमोन। डिमापुराव आलाय सिलाय जानाय सासे बर' मानसि मोननाय जादों। मानसिया गावनि मुंखौ फैगौ दैमारि, उदालगुरि जिल्ला मासख'थिनि होननानै खोन्थादों। गावनि न'खरनि जेंनानि थाखाय जेराव मेरावनो थानानै बिबायनानै जानांगौ जादों होननानैबो मिथिहोदों। लोगोसे गावनि बिब'आ नेपालि सुबुंजों मख' बसुङाव हाबा जाहैदों होननानैबो फोरमायदों। सोरबाफोर न'खरनि सुबुङा सिनायोब्ला बिथांखौ खौरां लाहरनो हागोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ गोख्रों हुमखि होदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो खोथा होनायखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै। फेलें जादों मोनफ्रोमबो जौगालु खामानि मावनायाव। प्रमद बर'नि बिटिसि सरकारा गं 23 कलेजफोरनो 25 लाख रांखौ हराब्ला कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलआ अखिया सोमावसारनो साखाफारा जादों होनना हुमखि होदों। क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव जथुमनाय मेलाव गं 23 कलेजनि प्रिन्सिपालफोरा प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद होदों। बिथांमोना बुंदों प्रमद बर'आ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव फेलेंनि खामानि मावदों होनना। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरांनि बिजिनि फानबारियाव पुलिसनि संदाननायाव आयेन बेरेखायै थाव पेट्रल फालांगि खालामग्रा सानै सुबुंखौ हमदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा सन्जय दास आरो लालचन्द मिया। 460 लिटार आयेन बेरेखायै पेट्रलजों लोगोसे AS 18D 5098 नम्बरनि हुन्डाइ इयन गारिबो हमनो मोन्दों।